9 सेप्तेम्बर खालारनि रादाबाव नोंथांमोन बयखौबो बरायबाय। अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ लाइक आरो साबस्क्राइब खालामना हो। दानिया फैदो दिनैनि रादाबनि हेडलाइन्सआव। सेथियाव दुर्गा फुजानि समाव धुबुरीजों लोगोसे सोनाब आसामनि सुबुंफोरनि थाखाय मोनसे मोजां खौरां फैनो हागौ। धुबुरी जिल्लाजों नांजाबनाय BTCनि रुपसी बिरखं गाथोननिफ्राय फैगौ अक्ट'बर दाननिफ्राय दावबायारि बिरखंफोरा जागायफिननो हागौ। भारत सोरखारनि नोगोरारि बिरखं सामलायनाय आरो हेफाजाब होलायनाय रायजो मन्थ्रि मुरलीधर महला बे खौरांखौ होदों। खोन्दोआरि बिफाननि रायजो मन्थ्रि महला 22 जुलाइखालि लकसभायाव लाथिख' समाव रुपसी बिरखं गाथोननिफ्राय अख्रां रोगाथायनि सायाव क'क्राझारनि MP जयन्त बसुमतारीनि सोंनाय सोंथिनि फिननायाव MPनो गांसे लाइजामनि गेजेरजों बे बाथ्राखौ फोरमायहरदों। लाइजामाव बेखौ मिथिहोनाय जादों दि रुपसी जानानै गुवाहाटी आरो कलकातानि गेजेराव बिरखंनि सिबिथाय बन्द जानायनि समान फ्लाइट 5.3 नि सिङाव एयारलाइन्स एयार मुंनि मोनसे गावारि सेक्टरनि एयारलाइन्ससिम बे लामाखौ फोलावनाय जादों। मिरु मन्थ्रिया बुंदोंमोन दि एयारलाइन्स एयार पेसेन्जार बिरखंफोरा बे बोसोरनि अक्ट'बर 3 फैगौ दानसिमाव रुपसी जानानै गुवाहाटी आरो कलकातानि गेजेराव सालायनो हागौ। नैथियाव मणिपुराव हिंसायारि जाथाय जानायनि उनाव रैखाथि गोहोआ उदखारि बेरेखा आरो आयेन बेरेखा हाथियारनि सायाव सिग्रोमनायखौ गोख्रोंसिन खालामदों। रैखाथि हान्जाफोरा कांप'क्पि आरो चुराचान्दपुर जिल्लाफोरनि गुबुन गुबुन ओनसोलफोराव सिग्रोमनाय समाव गोबां बिबांनि गुलि बारुद जब्द खालामनो हादों। सिग्रोमनायनि समाव कांप'क्पि जिल्लानिफ्राय गंसे 7.62 mm स्नाइप राइफल, गंनै .2 राइफल, गंसे SBBL कन, गंनै 9 mm पिस्तल, गुबुन गुबुन महरनि 7 मर्टार, गंथाम बमा, 14 गोदान गुलि मेगजिनजों लोगोसे गंसे 5.56 mm एसाल्ट राइफल जब्द खालामनाय जादों। बेबायदिनो चुराचान्दपुर जिल्लायाव गंबा गिदिर महरनि हादोराव बानायनाय मर्टार, गंसे पम्पि गान, 1 किल'ग्राम स्लाइप पाउडार, 8 किल'ग्राम पटस, गंबा हादोराव बानायनाय हेन्ड ग्रेनेड, 1 किल'ग्राम सडियाम, 2.5 किल'ग्राम बेरफ्रुग्रा बेसाद आरो गंसे 47 राइफल जब्द खालामनाय जादों। रैखाथि हान्जाया बिष्णुपुर जिल्लायाव गोबां बानखारफोरखौबो फोजोबस्रांदों। हाथियारफोरखौ जब्द खालामनाय जादोंमोनब्लाबो रैखाथि हान्जाया रावबो सुबुंखौ खानो हायाखै। बेराफारसेथिं गुलियागुरि ओनसोलाव CRP रौनियाफोरा एन्टि-ड्रन मेसिन बाहायनानै उदखारिफोरनि ड्रनफोरखौ फोजोबस्रांनो गोदान आदब खायदा जागायदों। थामथियाव 20802 नम्बरनि मगध एक्सप्रेसआ गोदान दिल्लीनिफ्राय पाटना जंक्शनसिम थांनाय बक्सर स्टेशननिफ्राय ओंखारनायनि उनाव मोननै बाहागोआव गावदों। फुंनि 11:01 रिंगासोआव जानाय जाब्रबथायनि उनाव डाउन लाइनआव ट्रेननि खारनायाव हेंथा सोमजिदों। बे समावनो सनिबाराव जबलपुर एक्सप्रेसनि मोननै दाबाया जबलपुर स्टेशननि माखासे माइल सिगां रेल लामानिफ्राय गोग्लैयो। रिपर्टनि बायदिब्ला ट्रेनाव कापलिंआ बायनायनि जाहोनाव बे जाब्रबथाया जादों। दानापुर बक्सर गाहाय लाइनआव तुडिगन स्टेशननि खाथियाव डाउन मगध एक्सप्रेसनि मोननै दाबाखौ मोननै बाहागोआव बोखावनाय जादों। जेब्लानो कचफोरखौ मोननै बाहागोआव बोखावनाय जायो, जाब्रबथाय जानो हाथाव जाहोनाव दावबायारिफोरनि गेजेराव गिनाय सोमजिदोंमोन। 20802 DN मगध एक्सप्रेसआ 10:08 रिंगायाव धुमरां स्टेशननिफ्राय ओंखारलांदोंमोन। जेब्लानो तुडिगन स्टेशननि खाथियाव नुआव गमथिनि खाथियाव सौहैदोंमोन, S7 कम्पार्टमेन्टनि कप्लिंआ बायदोंमोन आरो आलादा जादोंमोन। ब्रैथियाव उदालगुरि जिल्लानि खैराबारियाव BPFनि बानजायनायाव 8 थारिख देवबार सानखालि मोनसे जयनिं हाबाफारि लानाय जादोंमोन। बे जयनिं हाबाफारियाव गासै सा 250निबो बांसिन सुबुंफोरा जयेन जाफैदों आरो बे जयनिं हाबाफारियाव BTCनि बारग' EM लोमस्राव दैमारी, BTR थिखादार गौथुमनि दैदेनगिरि बिक्रम दैमारी, बेहेरगाव जिल्ला BPFनि दैदेनगिरि मावथि सोद्रोमा आरो गोबां गोजौ दैदेनगिरिफोरा बाहागो लादोंमोन। बे जयनिं हाबाफारियाव BTCनि बारग' EM लोमस्राव दैमारीया खौरांगिरिफोरनि सिगाङाव माखासे बिबुंथि लाखियो। खैराबारि ब्लकनि नाजानायाव दिनै बे ओनसोलनि गोबां इन्टेलेक्सुयेलफोर ओमफ्राय गोबां पार्टि खालामनो मोजां मोनग्रा सुबुंफ्रा जोंनि BPF दोलोआव 250निबो बांसिन सुबुङा BPF दोलोनि नीति आदर्श बेखौ मोजां मोननानै जोंनि BPF दोलोआव जयेन जाफैदों। जोङो बिथांमोनखौ साबायखर बावदों, हामबाय बावदों आरो जों आसा खालामो फैबाय थानाय समाव 2025आव जिहेतु BTC इलेक्सन जागोन
बे खैराबारि ओनसोलनिफ्राय जाय केन्डिडेट जागोन बेनो देरहागोन बेखौ माने रोखा जादों मानोना बे ओनसोलनि रायजो राजाफ्रा हाग्रामाया फिन माने पावाराव फैफिनदों बेखौ लुबैदों गतिके हाग्रामायानो सरकार दानांगौ माने थांनाय माने 16 बोसोराव हाग्रामा महिलारिया 0 पइन्टनिफ्राय जेरैबायदि खामानि मावदोंमोन बिथाङा गतिके बे खामानि मावनायखौ रायजो राजाफ्रा फिन आरो गोसोखांफिनदों आरो बिथांखौ पावाराव फैफिनजानो लुबैदों गतिके जों आसा खालामदों रायजो राजाफ्रा जिहेतु बिथांखौ लुबैफिनदों गतिके BPF दोलोनि बिजाथिफोरखौ रायजो राजाफ्रा भट होनानै देरहासार खालामगोन आं बेखौ आसा खालामदों दा जे खौसेनि बाथ्रा सावरायगासिनो दङ जों सानदों खनमनकारे दे एकदम माने सन्मान होलायनानै खौसे जानाया गाहाम आरो माखासे आइडिय'लजियाव जोङो गोरोबलायनांगोन जोंनि BTCखौ जोङो हमथानो हानांगोन जेरैबायदि बे माने 4 बोसोराव जों नुबाय जोंनि पावारफोरा माने आसाम सरकारा लांफिननो नाजानायखौ जों नुना मोन्दों आरो लांफिनबायबो बेखौ नुना मोन्दों जोङो दा ओमफ्राय ओंखायनो रायजो राजाफ्रा बुजिफिननानै हाग्रामाया जिहेतु 0 पइन्टनिफ्राय गोबां खामानि मावदों दा बेनिखायनो रायजो राजाफ्रा हाग्रामाखौ फिन शिफ्ट जाजानो लुबैदों BTCआव दा बेखौ जोङो गासैबो सोब पार्टियानो माने एग्रिमेन्टआव फैनांगोन एकमत जानांगोन जोङो हाग्रामाया फिन शिफ्ट जानानै मोजां खामानि मावदों बे आदर्शआव जुदि सोरबा पार्टिया गोरोबनो फैयोब्ला जोंहा बेयाव बुंनांगौ जेबो गैया जोङो बेयाव एकमत आरोखि ओमफ्राय खौसे जानाया दरखार आरो खौसे जायाब्ला जेरैबायदि BJPआ BTCखौ माने एकदम फोजोबस्रांनाय मोनसे सोलो बानायगासिनो दं पावारफोरखौ बिथांमोना लांदों जोंनि पावारफोरखौ लासै लासै माने खोमालांहोदों जों मिथिबाय दिनै BTC सिगांनि समाव हाग्रामानि समाव चिफजों डेपुटि चिफजों दा केबिनेट रेंकनिमोन दा सासेल' चिफआल' केबिनेट रेंकनि जाहैबाय मोनसे गैलायानो दा बे गैयिखौ सोर खालामखो बेखौथ' जों साननांगोन आरो गोरों गोराफ्रा बेखौ माने सानो बेनिफ्राय जोङो प्रिन्सिपाल सेक्रेटारि जों मोननो हादोंमोन प्रिन्सिपाल सेक्रेटारिनि सायाव जोंहा मा जानांगौ एडिसनेल चिफ सेक्रेटारि जों मोननांगौमोन नाथाय बिनि गाहायावसो CEO बानायना लाना फैबाय दा बेफोरबायदि बाथ्राखौ जोङो रायजो राजाफ्रा सानदों गोरों गोराफ्रा सानदों बे माने संबिधानाव हरखानाय माने माबाफोरखौनो माने खोमानानै होदों दिनै पावारफोरखौ ओंखायनो गोरों गोराफ्रा दुखु मोनदों दा दिनै बिथांमोना बहुत खोथा बुंदोंमोन इलेक्सननि समाव माने मोनसे स्ल'गान होदोंमोन सोलायनाय नांगौ माने 1 भट 1 जब होनना बुंदोंमोन दिनै बेफोरो माने फेलें जाबाय खामानिखौ मावनो हायाखै दिनैसिम फर्मेलि जोङो मोनसेबो एडभार्टाइजमेन्ट होनायखौनो जों नुनो मोनाखै एडभार्टाइजमेन्ट बे हाग्रामा थानाय समावथ' आसाम ट्रिबुनाव सम बिदि भेकेन्सि थानायफोरखौ जोङो माने फिलआप खालामनो थाखाय जोङो एडभार्टाइजमेन्ट होयोमोन अग्रदुत पेपाराव जोङो बेखौ होयोमन बड'सा पेपाराव फोसावनाय जायोमोन जे बेखौ फिलआप खालामनो थाखाय जोङो माने एडभार्टाइजमेन्ट होयोमोन आरोखि खिन्थु जों दिनैसिम बेफोरखौ नुनो मोनाखै ओंखायनो जोबोद दुखुनि बाथ्रा जोङो दा उथिबोनाय सेंग्रा सिख्लाफ्रा बहुत जिहेतु शिक्षित जाबाय बे शिक्षित मानसिफोरखौ जुदि साख्रि बाख्रि थिसननायनि मोनसे राहा लायाब्ला उपाय गैया जोंनि समाजा गाज्रि जागोन लेखा फरायनाया मोनसे माने बन्द जाहैगोन थाङै थुङै गोजौ थाखोनि जों शिक्षा लाहैनो हानाय नङा नेक्स्ट जेनेरेसना ओंखायनो बेफोरनि बागै सिन्तित जानांगौ दा गतिके हाग्रामा महिलारिया जों बे BPF पार्टिया बेनि थाखाय जोङो सिन्तित जोङो रायजोफ्रा जुदि जोंनो भट होयोब्ला जोंखौ पावाराव लाबोफिनब्ला जों बे खामानिफोरखौ जों मावफिनगोन बे बिबुंथियाव बिथाङा बुङो दि मोन्नैबो दोलोआ मान होलायनानै खौसे जानाया मोजां आरो माखासे आइडिय'लजियाव गोरोबलायनायनि खोथाबो बुङो आरो BTCखौ हमथानायनि बाथ्राबो बुङो मानोना आसाम सरकारा माखासे गोहोखौ लांफिननायखौ नुनो मोन्दों आरो बिथाङा बुंबावो दि हाग्रामाया 0 पइन्टनिफ्राय खामानिखौ मावबोदोंमोन बिनिखायनो BTCआव हाग्रामाखौ फिन शिफ्ट जाजानो लुबैदों होनना फोरमायो एसेनोसै दिनैनि हादरनि रादाबाव अन्नानै हादरनि रादाब चेनेलखौ साबस्क्राइब आरो नटिफिकेशन बेलखौ अन खालामनानै ला हादरनि रादाबनिफ्राय नटिफिकेशनखौ मोननो थाखाय